ओइ मामा माने आइ आफा औवा खेसि दैखांजेनबाय रायजोफोर आलासिफोर सानैसो दंफैयो बाबा ओइ मामा माने आइ आफा लोगोफोर पिकनिक बायदिसो जाफैनांबाय न'आव जायाखैना जाबाय थाथोंसै बिसोरो थ' खेसि दैखांजेनबाय दायो बोथोराव बिराद आयौ मा नांखो केमेराया ओंखायनो थुला नुदों नै सेस आयौ जालालै बावनो दोनदोल' औ ओमफ्राय जाबोहांजोब्बायानो खागासिनो आमाया खेसि थिखांनाय नैबे किटसेन जागोन आंना ओमफ्राय थाख्लाय सार गायफैनाया आपेल बिफाङा ओरैबायदि मोजां जाबाय बहुद मोजां थांबोबाय नै आपेला दाख्लै जिजोब्बाय नै टेम्परारि बानायनानै दोनफैनाया बार फुंखा फैनानै टटेल बे न'आव इथाया 12,500 जागोन जोबगोन आरो नैबे जोब्बा नैबे थांनाया जोब्बा जागोन आरो मार नांबावगोनसो बहाय जोंनि एसे नांबावनो हागौ आंनि आन्दासाव खालामगासिनो दङ हाखु दाखु जेने थेने बै मोननैखौ खालामगनो हाबानो जाबाय सानगासिनो दं गोजौनिखौ बार अखा बोथोर फैगोन नालाय बे थ' दिनैहाय शुक्रबार वे अफ द क्रस दङ गोबां ख्रिस्टियानफोरना दैया ओरैबायदि गोना क'क्राझार एरियायाव बहुद खम जायगायावल' आइरन मोनो क'क्राझारावहाय बेबो जोंना आइरनानो गैया ओरैबायदि गोग्गो दै बाथामा जयेन खालामनानै दोनजोबखाबायानो ओरैबायदि दाम जाबाय क'क्राझारावहाय क'क्राझारानो किसुमान बहुत एरियायावनो दंफाङा पार सेफ्टि साल बायनो थाङोब्ला दायो 3800 4000 बेफोरबायदि थांसै थसे बाथाम बायनांगौबा 3 4 12 फुट पार सेफ्टि मामुलि नंला थिखांबाय आरो नै थिखांजेनबाय जाग्राफ्रा जाखांनाय दा फ्राय जागासिनो बाइकजों समायदों नोंस्रा मालाय एकदम गोजौ खालामो खेसि थिखांगासिनो जोंना गासिबो न'खरनि गोजा जाहैबाय ओमफ्राय न'आ नैबेसे गोथौआव ओरै गोथौ जालांबाय साननानै ला माने मेघालयनिफ्राय बांलादेशखौ नुहुरनाय बायदि आरो गोथौ जायगायाव बेबायदि थ' बानायगासिनो दं जेसिबां हायो हाखु दाखु खालामदों बार अखानि बोथोर फैगासिनो दङ मावनो थानायफोर बिराद खस्थ' मोनगोन नङाबा बे आरो बोरमा लादों नै मालाय ओरैहाय बाउन्डारि वाल बेब'स्था खालामनांसिगोन ओरैनो नङाबा मावनो दांनो माबा मोनसे गायनो बिराद दिगदार जायो बिबारफोरसो गायजोबलानो सानदां उनावहाय जाजोबब्ला बिराद पिस आरो जायगाया थानो सिरि सान्थि एनभाइरनमेन्टजों ओरैबो नै बिराद बरिया ओंखायनो नुग्रोमोना फसन जानानै सिगांनो बे हाखौ दे लानायसै होननानै लाबाय ब्लगखौ बारा गोबाव खालामला आङो देखायबाय उनाव कमप्लिट जाबा नुखागोन दा आलासिफोर फैदोंमोन माने सेंग्राफोर लोगोफोर आदा अफ्रिमोन आरो माखासे माने लैहोर ब्रादारमोन गासिबो जयै पिकनिक टाइप एसे हाखु दाखुबाबो ओंखाम जानानै जों जयै बिसोरबो थांबाय दायो बिदाय लाबाय आंबो बिदाय लानोसैलाय लाभ इउ अल